FC को एसे बोख्लायफैनायसाय आंहा आखु फाखु जाबाय। नै सिनेमा नायग्राफ्रा लोगोफोर जोब्बाय नै सेकेन्ड श' जोब्बाय नै मोजांमोन सिनेमाया मोजां नायखांबाय मोजां माबायदि मोनदों मोजां ना नायबाय थांसै दे मोजां ना मोजां मोनदों दे नै मोजां नायनो मोजां मोनदों ना मोजां मोनदों नायनानै आयं माबायदि मोनदों सिनेमाखौ नायनानै नोंसोरथ' आवगाय नुखांखाबाय दा नुखांबाय ओमफ्राय दा नायफिननानै मोजां मोनदों आरो ना नै नायखांजोब्बाय नै लोगो मोनदों नै मोजां मोनदों नायनानै मोजां बरिया नुफेराखैमोन ना बिदि सिनेमा नुफेराखैमोन ओंखारजोब्बाय दे होमबा नायगासिनो दं नै ओरैहाय नै नायगासिनो दंबावो माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनबाय जोबोरनो मोजां मोनबाय ना सिगांथ' नायफेरखायाखैमोन इमसनेलबो जादों गोसोखौ हाबनांदों सिगां नुफेरखायाखैमोन ना नुफेरखायाखैमोन सिगां नुवाखैमोन नायफैबाय जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनबाय ना नुफेरखायाखैमोन फिल्मखौथ' खोनाबायल' थादोंमोन नायनानै मोजां मोनबाय आरो लोगोफोर जायफोर नायनो फैनानै नायफैनो हागोन दिनैनिफ्राय आरो दंबावो ना गाबोन जागोन मोनथाम श' जागोन श' मोनथाम जागोन दे थेंक इउ दे बयबो नायलांजोब्बाय नै लोगोफोर आन्दायनाङा दै नै बाहायनो नै टिकेट काउन्टारा ओरै सिगां फैबानो नुखायो बाहायनो नुखागोन नै फैबानो नुखागोन ओमफ्रायनो टिकेट काउन्टारा गाबोननिफ्राय नुबावसिगोन दे थेंक इउसै ओरै बिबा बागान दं नै बे खाथियावनो साखाथियावनो